दुखुथिया जिनि बसुमतारिनो बिटिसि सोरखारनिफ्राय नोगोद 3 लाख रांनि अनसुंथाइ। जिनि बसुमतारिहा गावनि आंगो फिसाय गैला। मालिका गैला। मालिका 2023 सनावनो थैनाय जाबाय आरो जुलाइनि 6 तारिखमोन। नैबे 26 सनदो 3 बोसोर जाबाय। साब्रै उन्दै फिसाफोरखौ लाना गोबां खस्थ'जों नखर दैदेनबोदों जिनि बसुमतारिया। जायहा उन सिगां रावबो गैया, थांना थानाय समाव गोहोम गोग्लैदों बिसोरखौ गिबि हानायखिनिसिम अनसुंथाइ होग्रोनाय जादों। नांगौ जानाय आरो थोस' हायै हाजार दं, नाथाय नखराव जेबो गैद्रायै बिसोरखौ नायग्रोनाय जादों। हाजार मानसि फरायस्लाबनो हायै, थोस्लाबै, एडमिसनाव होजोबनो हायै गोबां दं। नाथाय बेबायदिबो मानसि दंबावो जे ओरैबायदि अबस्था जे उन सिगां बेहा जेबोआनो गैया, जुरिजेननोनो जेबोआनो गैया। बेबायदि अबस्थाफोरखौ नायनानैसो दिनै मानगोनां हाग्रामा महिला सारा आगान सुरदों। निउज खालामब्लानो अनसुंथाइ मोननो साननो हागौ सोरबाया, नाथाय बिदि नङा। आवगायलांनो हानाय लामा दङब्ला, सोलिनो हानाय राहा दङब्ला बिनिख्रुइ निखावरिसिन सुबुंखौ नायफिननाय जादों होनना बुंथियो TCLCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। मानसिफोरा साननो हागौ माथो निउज खालामबानो फैसा मोनो, अनसुंथाइ मोनो। नाथाय बेबायदिद्राय नङा। हाबो गैजायै, दख्लासेल' हा, न' लुनोबो जागा गैयै बेबायदि अबस्थाफोर दङ। दा बिनिखाय बिसोरबायदि मानसिखौनो नोजोर होनानै दिनै बिटिसि सरकारनिफ्राय बा मुरब्बिफोरा, बिजनेसमेनफोरा सहाय खालामबायदों। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा सोमलिगुरि गामिनि जिनि बसुमतारिनो बिटिसि सोरखारनिफ्राय नोगोद 3 लाख रांनि अनसुंथाइ। लाइमोन बिफेक दोलोनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारि, माखासे दोलोनि दैदेनगिरि आरो TCLCनि मासिगिरि बिक्रम दैमारिमोना जिनि बसुमतारिनि न'आव गावसोरनो थांनानै 3 लाख रांनि अनसुंथाइखौ थांनानै थानो आरो उन्दै गथ'फोरखौ नायनो थाखाय गावसोरनो आखाइजों गथायनानै होयो। मख'नो गोनांदि जिनि बसुमतारिया गावनि आंगो फिसाय गोमाजानाया 3 बोसोर बारलांबाय। गावजों लोगोसे साब्रै फिसाफोरा दुखुथियायै जिउनि थांना थानाय राहानि थाखाय गोब्राब थासारिजों भुगिनानै दं। जिनि बसुमतारिनि बेबायदि दुखुथिया खौरांखौ मोननानै बिटिसि सोरखारनिफ्राय जर'खा अनसुंथाइ। दिनै जिनि बसुमतारिया 3 लाख रांखौ मोननो हानानै खौरांनि गेजेरजों साबायखर बावो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ। आं दिनै हाग्रामा सारखौ धन्यबाद होदों आरो बनजार सारखौबो धन्यबाद होबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आं बेसेबांखिनि थाखा मोननानै आंनि न'खरफोरखौ मोजाङै खालामलांनो सानदों आरो फरायनाय गथ'फोरनि थाखायबो आं मोजां खालामलांनो सानदों। हाग्रामा सारा अननानै आंनो 3 लाख थाखा होलांबाय, आं बिनि थाखाय धन्यबाद होदों। बेबायदि रांनि अनसुंथाइखौ मोननानै गावनि बिखुनजोआबो गोजोननाय आरो साबायखर बावो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ। आङो बेयाव माबा बिबोनांसो जागोन हिसाबाव हाग्रामा सारखौ आंनि बेवाइनि माबा फंबाय जायोनो हाग्रामा सारा। आं लोगो मोनलायाखै आरो मानसिखौ थांब्लाबो क'क्राझाराव। बेनिखायनो आंखौ सिनायो ना सिनाया दा हजों क'क्राझाराव थांबासो सिनायसिगोन आरो आंखौ बिनानावफोरनाव। धन्यबाद आंनि बिहामजो बिना बसुमतारि, आंनि मालिकआ थेमब्रा बसुमतारिमोन आरो। औ, रोजा धन्यबाद हाग्रामा सारनि थाखाय, आंनि बिहामजोनि थाखाय बेबायदि फिसौफोरनि थाखाय न' लुनो बेबायदि सहाय होनायनि थाखाय। बे अनसुंथाइ होनायखौ लानानै TCLCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। मानसिफोरा साननो हागौ निउज खालामबानो फैसा मोनो, नङा होमबा? ओरै फैबाव बाजै। मानसिफोरा साननो हागौ माथो निउज खालामबानो फैसा मोनो, अनसुंथाइ मोनो। नाथाय बेबायदिद्राय नङा। नंगौ, निउज पर्टेल जोंहा नैबे बिसेस दिनैनि खोथाखौ बुंनो सानदों आं। जोंहा बड'सा निउस मोनना फैना खालामफैबाय, फैसा मोनबाय। सोरबा फरायनायफोरा निउस होबाय, फैसा मोनबाय। माथो निउस होबानो फैसा मोनो होनना साननो हागौ। नाथाय नंमारगौ ना नंमारा? बेसेबां गाज्रि हालोदाव दं, उन सिगां बेहा मा दङ? गैयाथ' हाजार दं, नङा होमबा? हाजार मानसि फरायस्लाबनो हायै, थोस्लाबै, एडमिसनाव होजोबनो हायै गोबां दं। नाथाय बेबायदिबो मानसि दंबावो जे ओरैबायदि अबस्था जे उन सिगां बेहा जेबोआनो गैया, जुरिजेननोनो जेबोआनो गैया। बेबायदि अबस्थाफोरखौ नायनानैसो दिनै मानगोनां हाग्रामा महिला सारा आगान सुरदों। गैयाथ' गोबां दं, नङा होमबा? गोबां दं, नाथाय हाबो गैजायै, दख्लासेल' हा, न' लुनोबो जागा गैयै
बेबायदि अबस्थाफोर दङ दा बिनिखाय बिसोरबायदि मानसिखौनो नोजोर होनानै दिनै बिटिसि सरकारनिफ्राय बा मुरब्बिफोरा बिजनेसमेनफोरा सहाय खालामबायदों हाग्रामा सारा बुंनाय बिथोन होनाय बायदि दा बिनिखायनो आं सानदों सोरबाया साननो हागौ जोंहाबोथ' गैया जोंबोथ' मोननांगौ साननो हागौ नाथाय निउसाव होनानै खिन्थु सोरबाया दङ हा बन्दक होनानैबो एडमिसन लाग्रा मानसि दं बेहा बन्दक होनो हानाय बेबस्था दं बियो एसे उनाव मोनगोन मोना नङा मोनगोन दा सोरहाबा गय बागान दं नङा होमबा गय बागान होनानैबो बेहा एडमिसन लानो हानाय दं एटलिस्ट बे माने एसे दङ नाथाय गयबो गैजायै बारिबो गैजायै दुब्लि हाबो गैजायै न'बो गैजायै उन सिगां बेहा सहाय होनो रावबोआनो गैया बिसोरबायदि मानसिखौ सिगां अनग्रोनांगौ बिसोरो मोनग्रोनांगौ होननानै बुंनाय जादों दा बिनिखायनो गासैबो फरायनाय जेसेबां डिग्रि लाना फरायनाय बिथांमोनखौ सारा खबर लागासिनो दङ लिस्ट लादों नाम लादों उनाव गभर्नमेन्टनिफ्राय सरकारनिफ्राय निस्सय माबा नङा माबा मोनसे फिसाब्लाबो अनसुंथाइखौ मोनगोन आरो बेखौनो जों खोथा होयो दा बिनिखायनो आं बुंनो सानदों सोरबा सासे एसे सोलिनो हानाय दङबा बे सोलिथथों नङा होमबा सोरबा जुदि हा बन्दक लानानैबो एडमिसन होनो हादोंबा बे होनो हाथ'थों बिनि बेबस्थायाबो उनाव जागोन नाथाय गैद्रायै उन सिगां रावबो गैयै मानसिफोरखौ खालामग्रोनाय जादों बेखौ नोंथांमोना भुल बुजिनो नाङा आरो बे अननाय गैद्रायैया आंनिख्रुइ अनजाग्रोथों होननानै साननांगोन नङा होमबा सोरबाया आंहा एसे दङ आंखौबो उनाव नायगोन खोमा खिन्थु जायफ्रा जेबो गैद्रायासिन आंनिख्रुइ गैख्रियासिन आंनि न'खरनिफ्राय गोरिबसिन बिसोरखौ नायग्रोथों होननानै जेन मानिनानै लायो आं दिनै रायजोनि सायाव बेखौसो खावलायगोन बेखौनो आं एसे आगोलावनो बुंखांबाय जे निउस होब्लानो फैसा मोनो होननानै सानो नाथाय बिनि उन सिगां मा दं बेखौ हेफाजाब होग्रा सोरबा कमि जादों नामा समाजाव मोनसे गुबुंले थासारि जादों नामा बेहा माथि बारि माने हा बारि बागानफोर दङ नामा नङा होमबा एसे गय बागानफोर दङ नामा बेखौबो नायनाय जायो दा नोंनि अबस्थाखौ नायदो नों ओरैबायदि गाज्रि नों थानोनो संनोनो जागायानो गैया होननाय बायदि नङा होमबा दा बेफोरबायदि मानसिया मोनग्रोनांगौ होननानै बुंनाय जादों न'आवथ' बैबोथ' गैयाना हनै बैसाबोथ' गैयाना नङा होमबा खिन्थु बिनिख्रुइ बे गैसिनि ना नङा होमबा गायसिन नङा नङा बिसोरो मोनग्रोनाय जाथों होनना बुंनाय जादों बेनिखायनो आं बुंदों गोबां हाजार दङ बिटिसियावनो दा सारा इण्डिया सारा संसारावनो दङ नाथाय गोरिबसिन राय जाया उसुबिदा बिसोरखौ अनग्रोनाय जादों आरो बेखौनो रायजोआ एक्सेप्ट खालामनानै ला गनायनानै ला आंनिख्रुइ दुखियासिना आंनिख्रुइ सिगां मोनग्रोथों होननानै गनायनानै लानांगोन होमबासो जों खुसि जागोन नङा होमबा बेनो जाबाय दा दे उदालगुरिनिफ्राय जनास बसुमतारिनि रिपर्ट BTC Live 12